दिनै जोंनि जे माने गरायसर आनसलिकनि 20थि खुंगा जि माने बाथौ महासभा बैयो मैयानिफ्राय आरम्भ जाबाय। मैया गोबां माने प्रग्राम बिदिनो जानानै थांबाय आरो दिनै माने 4 जानुवारि बेयावहाय दिनै माने मेनलि जोंना माने बेयावहाय फुंनि बाहागोआव फिरफिला बिरहोनाय बाथौनि आरो लोगोसे माने गोथैसि बावनाय बेनिफ्राय 58टा 58 गामिजों माने गासिबो माने खौसेयै गौमा आर'ज बेयावहाय दिनै माने जाबाय आरो बे गौमा आर'जखौ आनुष्ठानिक भाबै बेखेवना होयो बा बेयाव बाहागो लायो जोंनि असम बिधान सभानि स्पिकार मानगोनां श्रीजुत बिस्वजित दैमारि सारा आरो बेयावहाय गोबां बर' हारिनि सोमोन्दै बर' धोरोमनि सोमोन्दै बेयावहाय माने बिथाङा माने गोबां मेहेरगोनां बिबुंथि होलांबाय। निश्चय जोंनि जिबिलाक माइनावफोर बेयावहाय गोबां हयथ' सोलोंनो मोनदों बर' हारि बर' धोरोमखौ जों माबायदि आवगायलांनांगोन भबिष्यतआव आरो बेनिफ्राय माने गेवलां मेलखौबो जों जागायसिनगोन दसे उनाव। बे गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिटिसिनिनो जोंनि गरेस्वर समस्तिनि मानगोनां MCLA बिथां महेश्वर बसुमतारी सारखौ जोङो लिंहरदों। बिथाङा सफैसिगोन आरो बे गेवलां मेलावनो जोङो माने गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों सुरेश इसवारि फोसावदिं नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम वेस्ट बेंगल बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैबाय आरो जोंनि जिथुनिखि बिसम्बि बे बिसम्बिनि मुङानो जाबाय जरबान्दो आरो बे जरबान्दोखौ जोङो बेखेवनो थाखाय जोंनि आलासि महरै जोङो बेखेवगिरि हिसाबै जों लिंहरदों बिथां बिटिसिनि मानगोनां माने गणेश कसारी सार बिथाङाबो जोंनि गेजेराव दसे उनाव नुजाथिफैगोन आरो बेयावहाय जोंहा माने बिदिनो एपइन्टेड स्पिकार जर'खा आलासि बे जर'खा आलासि हिसाबै जोङो जोंनि माने बिटिसिनिनो लोमस्राव दैमारि सारखौबो जों लिंहरदो आरो बिथाङाबो दसे उनाव नुजाथिफैगोन। बिदिनो जोंनि बर' हारिखौ जोङो धोरोमनि लामाजों माबायदि खौसेथि जों लांनो हागोन बेनि थाखाय जाहाथे इसोरा जोंखौ सानफ्रोमबो सहायखौ जुगहोयो। आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ जोंनि सास्थ्रखौ जाहाथे मोजां लाखियो आरो जोंनि बे ओनसोलाव गोबां माने धोरोमनि बिथिङावनो लानानै फरायनायनि बिथिङावनो लानानै माने गावनि गोदान बोसोरनि दा देहा सोलेर गासिबो बिथिङाव जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ सानफ्रोमबो बोर साबस्रियो बेखौ जोङो 20थि जिथुनिखि बोसोरसालिया जुथुमा जोंनि बे 20थि बोसोरसालिया जुथुमानिफ्राय जोङो इसोरनियाव बोर बिहरबाय। गोजोन्थों।